खुलुमबाय आं माखासे जोंनि UPPL नि एगेन्स्टै माखासे राजनीतिक नेता स्पेशली BPF निफ्राय माखासे अपप्रचार बा प्रपागान्डा खालामदों बेखौ एसे क्लियारिफिकेशन रायजोफोरनि सिगाङाव आं होनो सानदों। थांनाय जि BPF नि मिटिंफोर जादों निसिमा समष्टि आरो गुबुन गुबुन समष्टियावहाय बेवहाय जोंनि आसामनि मिनिस्टार बा BPF निफ्राय देरहानानै मिनिस्टार जानाय चन्दन ब्रह्म बिथाङा जोंनि UPPL खौ 40टा समष्टिनि गेजेराव 9टा समष्टि BJP नो फानबाय BJP जों एलायन्स खालामबाय होननानै बिथांमोना फोसावदों। दा बे बाथ्राया एकदम नंखाय। जोंनि UPPL आ BJP जों जेबो एलायन्स गैया आरो जोङो कुनु BJP नो कुनु समष्टिखौ जोङो फानाखै। दा बिथांमोना जि समष्टिनि लिस्ट होदों बे समष्टिनि लिस्टआव जों नुनो मोनदों जे बिथांमोना बे 13 नम्बर चिरां जिखौ जोङो बे UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि मावति ब्रह्म हाज'वारि बे समष्टिखौनो बिथांमोना माने फानबाय BJP नो होननानै अपप्रचार खालामदों। आरो काजलगाव समष्टि भाइस प्रेसिडेन्ट जोंनि UPPL नि बिथां रोंगोरा नार्जारि बिथांनि समष्टिखौबो BJP नो फानबाय होननानै बिथांमोना अपप्रचार खालामदों। नाथाय दुखु गोनां बाथ्रा जों बयबो मिथिगौ जे काजलगाव जिथु समष्टि बेवहाय BJP नि कुनु केन्डिडेटआनो गैया। दा बेखौनो बिथांमोना माखासे नङै बाथ्राफोरखौ बानाय रायजो राजानि सिगाङाव फोसावगासिनो दङ बेखौ जों खोनानो मोनदों। दा नोंथांमोना बयबो मिथिगौ जे बे थांनाय 2016 निफ्राय आसामाव जिथु BJP नि सरकार बे BJP नि सरकारजों BPF नि 7 मिनिस्टार दङ। दा बिथांमोना BJP नि सरकारजों थाफानानै दिनै हाबाफारि मावदों खामानि मावगासिनो दङ। बिथांमोना दिनै गावसोर थाफानायखौ स्वीकार खालामाबालानो जोंखौसो माने थाफादों BJP जों बिस्रा एलायन्स दङ होननानै बेबायदि फोसावनाया जोबोद दुखु गोनां बाथ्रा। दा जुदि बिथांमोना जोंखौ जुदि सानदोंबा बे BJP जों एलायन्स दङ बिदिबा बिथांमोननि 7 मिनिस्टारा दिनैसिम मानो मन्त्रिशिपखौ मानो नागारनानै फैनो हायाखै? बिथांमोना मा खारनावहाय दिनैहाय BJP जों थाबथाबनानै जेराव हिमन्त बिश्व शर्माया बिथांमोनखौ रायगासिनो दङ मिटिं दावथिङाव जे BPF सरकार हाग्रामा सरकारा मावजि बादि थाखा फैसाखौ जाजोब्बाय सेन्ट्रेल आरो स्टेटनिफ्राय हरनाय थाखाफोरखौ। दा बेनिखायनो दिनैहाय हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे इलेक्शननि उनावहायनो माखासे नेताफ्रा BPF नि नेताफ्रा जेलाव थांनांसिगोन। दा ओंखायनो जोंनिफ्राय जों बेखौनो क्लियारिफिकेशन होनो नागिरदों जोंहा BJP जों जेबो एलायन्स गैया। 40टा समष्टियाव जों 40टावबो जों गेलेगासिनो दङ। गासिबो समष्टियाव जा केन्डिडेट दङ आरो 40टानि गेजेराव जोङो 30टा समष्टि जोङो मोनगोन आरो जोङो देरहानो हागोन। बेखौनो दिनैहाय आं नोंथांमोननो रायजो राजानो जि क्लियारिफिकेशन होनांगौ बेखौ आङो बेखिनियावनो होनो